Hello guys, ini tujuan lawan kamu ke hotel ini sekitar beberapa lang ya. Ane kamu ini video lakukan nabi yang Facebook ini video viral dengan nabi video viral mana saya doi siapa ada bure apa arena ini nama apa di video ada dengar na mai bare dubi ke jauh sih थांदोंमोन आरो जेब्ला मोनाव जागोन बियो मोनाबिलि जागोन बियो थांनायाव आन्दायनानै थांलाबाय बियो आरोना दुब्लि गेजेराव ओमफ्राय माबोरै थांखो गावहासो मिथिगौ आरोना ओमफ्राय बे दुब्लियावनो हरसे थादोंनो ओमफ्राय मा बुंबावनो आरोना सि जोम गासिबो गैखाया आरोना मोनसे दुब्लि बारियाव ओरैबायदि नोंथांमोना भिडिअखौ नायबासो मिथिगोन आरोना नोंथांमोनाथ' ससियेल मिडियायाव मैया नुखाबाय जानांगौना माबायदि जेब्ला नुयो अब्ला गोसोखौ बोरैबा मोनखादों आरोना हरसे मानि दुब्लि बारियाव उन्दुनाय ना ओमफ्राय खैथासो जागौमोनथाय ओमफ्राय दुब्लियाव ओरैनो रिल्स बानायनो होननानै थांनाया बोरैबा नुसनदों आरोना बिथां बुरैखौ ओमफ्राय मा बुंबावनो आरोना ओमफ्रायथ' बियो नोंथांमोना नायलांबाय था आरोना फिल्म खोन्थालांबाय थागोन आङो नैबे मानसियानो आरोना बे मानसियानो नोंथांमोनाथ' सिनायनो जानो हागौना जायफोर बे जाथाया उदालगुरियाव जादों खोमा उदालगुरिनि आरोना उदालगुरि डिस्ट्रिक्टनि आरोना उदालगुरि डिस्ट्रिक्टआव जादों बेयो बिनि जानाय माबाया दासिमबो मोनथिथ'वाखै आरोना जायगाखौ ओमफ्राय आं मैया नागिरबाय थादोंमोन आङो ओमफ्राय जायगाखौबो ओमफ्राय मोनथियासै आरोना खोन्थाहरासै मा गामिनि बुंदोंमोन आरोना उदालगुरि डिस्ट्रिक्टनि होननानैल' बुंदोंमोन ओमफ्राय आंथ' मा बुंबावनो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि होननायखाय आंबो एसे माबाबाय आरोना सल'बो भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट खालामदो आरोना आंनि बे नोंथांमोना आंनि भिडिअ गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांब्लानो जाबाय आरोना चेनेलखौ सापर्ट खालामबाय था आरोना चेनेलखौ सापर्ट खालामलांबाय था आंनिखौ बाय एसेनोसै थेंक इउ